Financially? Jeebbo roङा इयो दायो ओइ न'खौ बुखाथाबा माबा हैनाय नङामोनलै हेलौ गासैनिबोसिम गुड मर्निं हरनि 2टा बाजा समाव माने गंथाम दखाना अरजों खामदों आरोना स' गोबां साननो गोनां बाथ्रा हारसिं बोरै खामनो हागो बे दखान गंथामा सोरनिबा मेगननि नोजोरथ' नङा बियो सोरनिबा माबानाय नङा डाइरेक्ट लेनजाय जाग्राफोरनि खामानि जागोन बियो साला ना नोंथांमोना आं नुनोथ' मोनाखै खोनानो मोनाखै लेनजाय जाग्रानि खामानि होननानै आं गावनो बुंबाय आरोना लेनजाय जाग्रानि खामानि जागोन होननानै मेगन गोसाफोरासो खामो बेफोर खामानिफोरखौ हारसिंलाय बे हरनि 2टा बाजायावलाय बोरै खामनांगौ जाखोना गंथाम दखाना लोखि बाजाराव अलरेडि आं नोंथांमोननो भिडिअखौ क्लिपखौ नायलां नोंथांमोना नायलांदो ओइ नों फलानाव बारबायलै फेनखौ मा खालामनो बारबाय ओइ ओइ न'खौ बुखाथाबा माबा हैनाय नङामोनलै बे जुदि मोजां बिस्रायबा मोजां नागिरबा नुनो मोनगोन बेखौ सोर खावदो सोर माबादो बेखौ गासिबो मिथिजोबगोन आजिखालि सिखावा हाबसोनानै थानो हाया सिखावा मालाबाबो हाबसोना थानो हाया आजिखालि हमजाखायो खानसे नङा खानसे हमजाथारगोन बे सिखावा ओरैबायदि आरोना थ' बे दखान गंथामखौ सावनायनि मा दरकार दङमोन मालाया मावना जादों मा मेगन गोसा जानो गोनां जाखो बेफोरो मालाया मावना जादों जा नोंसोर मावना जानो हायाखै था बेबायदि आरोना थ' गुबुननि खामानि मावनायाव गुबुननि माबा मोनसे जौगानायाव बिदि हेंथायै खामानि मावनाङा ना मालाबाबो नों खामानि मावनो हायाखै नों माबा नों मावना जा बेबो मावना जागोन नोंनियाव बिबिनो थाङाखै नोंबो बिनाव मेगन गोसायै खामानि मावनाङा बेबायदि आरोना दा गंथाम दखाना बोरै खालामनो मोनखो गंसेबा बेलेग बाथ्रा गंथाम दखानखौ नोंथांमोना साननानै नाय जुदि मानसिनि खामानि नङाबा बे गंथाम दखाना माबायदि सावजानो मोनखो मानसिनि मेगननि नोजोर नङाबा मदायाथ' सावफायाखैना बेयाव बेबायदि आरोना लोगोफोर दायो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोखि बाजाराव होनदोंना नोंथांमोना नायखादो जोंनि लाइमोनफोरनो सेंग्रा सिख्लाफोरनो खालि नांगौ फैसा बिमा बिफाया मान सनमान थांगोन बर' हारिया मान सनमान थांगोन बेखौ जेबो मिथिया खालि नांगौ फैसा स' नोंथांमोना एसे बुजिनो नाजा दिनैनि भिडिअआ मा जानो थांगासिनो स' लोगोफोर नैबे क्लिपखौ नोंथांमोना नुखाबाय आं क्लिपखौ होखाबाय स' आपडेटआ मोननै लोगोफोर मोननैखौबो आं सावरायगोन थ' नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा भिडिअखौ जोबोसे नायलां ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव आरोना जिहेतु जोंहा आं बुंनो थांनो नागिरनाया जाहैबाय मोनथाम दखानाव माने हर खालामदों आरोना स' आं नै भिडिअखौ होखाबाय स' लोगोफोर जोंहा बर'नि गेजेराव मा नुबाय थानो मोनखो मिथिनो मोनला आङो मैया दाख्लैनिफ्राय भिडिअ लानानै फैगासिनो बेफोरनि बागै जिहेतु नोंथांमोना नुखाबाय थादोंना जोंहा हमजानाय माबानाय जोंनि बर' सिख्लाफोरा सोरजोंबा गुबुन जाथिजों बुथारजानाय एबा जोंनि बर' सिख्लाफोरा सोरजोंबा थगायजानानै गुबुन जाथिजों कम्पानिफोराव फानहैनाय एसेखिनि फैसा होगोन कम्पानियाव फाननानै माने फानहैजायो आरोना स' नोंथांमोना इयावनो मिथिखायो जोंहा सिख्लाफोरा बर' सिख्लाफोरा फानजागासिनो दङ गुबुन जाथिजों एबा थगायगासिनो दङ आरोना गुबुन सिख्लाफोरखौ माने बर'फोरा थगायनो हाया जोंनि बर' सिख्लाफोरखौसो गुबुन जाथिफोरा उल्टा थगायगासिनो दङ बेबायदि आरोना थ' नोंथांमोना मिथिखायो दायो मैया हरनि भितराव सानै सेंग्रा सिख्ला हमबाय आरोना हमलायबाय बेयो जाबाय जोंनिया बर' सुदिसं बेयो ना बर'जों बर'सो नाथाय एसे सेभै थानाया मोजां बर'जों बर'बाबो हरनि भितराव जुदि माबा मोनसे जाय खैफोदाव गोलैनो गोनांबा बिराद खैफोदाव जायो बेनिखायनो जोंनि बर'फोरा एक्सुवेलि मा जामारदों आरोना बर'खौनो होनखाबाय आङो जोंनि लाइमोन सिख्लाफोरा एबा जोंनि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा मा जानो सानगासिनो आरोना माने गोदो
गोदो समाव आं बेफोरबायदि खोनायोमोन नाथाय बेफोरबायदि बांद्राय बिदि खोनाद्रायामोन आरोना एसे खम दोङोमोन दायोसो जोंना लाइमोनफोरा सोरनि बाथ्रा लाखो बेनि लिडारा सोर माने बेफोरखौ बुंथिनो हानाया ओरैबायदि खालामनांगो ओरैबायदि नों माबा मोनसे फाननांगो ओमफ्राय फैसा खामायनांगो बेफोरबायदि सोलोंजोबखो आरोना बेनि लिडारा सोरमोन आरो स' जोंनि उन्दैफोरखौ माबायदि फोरोंनो हाखो बेफोरो जिहेथु आगोलाव देखायनायफोरा जेबो बुजिना मोनला लोगोफोर नोंथांमोनानो मिथिखायो जोंहा आगोलाव बेफोरबायदि दोङोमोन खामानि गाज्रि खामानि मावग्रा सिख्लाफोर नाथाय एसे खममोन आरोना ओमफ्राय दायो एकदमबारे बुरजा जालांजोब्बाय आरोना बेफोर खामानिखौ सोर फोरोंखो सोर दिन्थिग्रोनाय बेफोर खामानिखौ दा बिसोरनि बागैनो उन्दै गथ'फ्राबो बेबायदि खामानिखौ सोलोंलांगासिनो दङ आरोना माने बेनिखायनो बेफोरो एसे खम खालामनाया मोजां आरो एसे होबथानाया मोजां आरोना जोङो गासिबो बर' सुबुंफोरा एसे होबथानाया मोजां बेफोरबायदि खामानिनिफ्राय दायो हमनाबो हमग' हायाखै सोरबा गुवाहाटि बेंगलर गोजान गुबुन जायगायाव थांनानै गावनि देहाखौ फानदो माबादो आङो बेफोरनि बागैनो माने बुंनो लाजिनानै मोनसे भिडिअखौ लाबोआखैमोन आरोना ओमफ्राय फाइनालि लाबोनाथ' हमारबाय आं भिडिअखौ नोंथांमोना कमेन्टआव बुंबाय थानायनि दा नैबे भिडिअआ लोगोफोर हरनि गेजेराव हमदो आरोना माने दा बेबायदि हमजानो गोनांबा बिमा बिफाया नुबा बेफोर फट'फोरखौ ससियेल मिडियायाव होखादो मा जागोन आरोना स' बुंनो हाया मा जालांगो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोर माथिमा गोदावलांखो दायो मा बुंबावनो आरोना नोंथांमोना न'खौ बुखाथाबा माबा हैनाय नङामोनलै बारबायलै सेंग्रा मा खालामनो बारबाय न'खौ बुखाथाबा माबा हैनाय नङामोनलै फैनायसोलै जेबो रोङा इयो दायो मोनानो मिथिखायो बेफोरबायदि खामानिनिफ्राय एसे सेफ थानाया मोजां आरोना बेनोसै आरो लोगोफोर